Terhabai, oरै partiya देरहाबाय, ओरै partiya जेनबाय, एबार नैथि दिरुं बोनाय बादायलायनाय जागासिनो नै नोलोबारि रंजालि बैसागु फोरबो आफादनि दैदेननायाव लाइट जोंदों नामा नोंथां जोंगोना जोंदिया एबार नैबे जाहैबाय नोलोबारि गोजौ फरायसालिनि एक्स स्टुडेन्टफोर बिथांमोना दा गोजौ फरायसालियावबो बारग'हैबाय बोराय बोरायथार जाबाय नुवाखै लंदांथार सालाफ्रा गोदो फिसा फिसाथारमोन बिसोरो हाइ स्कुल फरायनाय समाव ओरै नोलोबारि रंजालि बैसागु फोरबो आफाद बिथांमोनाबो दुरुं बोनाय हाबाफारियाव बाहागो लादों हागोन ना हाया मिथिया अबाव खिथानांगोन नुवाखै ओइ पजिसन दुरुं बोनाय जेनबाय बिथांमोना देरहाबाय नोलोबारि हाइ स्कुला देरहाबाय